Model bandai model. Akhirnya udah aku cobain nih. Mana jago, mereka बनायदों जोंना अनेसारा. बिदिखौ हौवा गोदान होनो नामा? हौवा गोदान जानो सोलोंदोंलै नोंसोर बुरजा. नै आजों बिथां दं बयबो सिनायखायो. जोंना बिथां बादुला. एकदम. ओरै देन्जार सलिड बुखारदों खिन्थु मानिनांगोन. माया देन्जार देन्जार. नै दा जों थांसिगोन. नै हनै जोंना थांगासिनो फै. लांगासिनो. दे दाना खालामबानो जों गामियाव फैनानै माबायदि मोनखो? खामानियानोसो गामिया. इसे बासिनो मोनाथ' आसलथे सासेबा बुङो. सानसेयानो साबोजोबदों मिथिबायना? हाय खाला आङो. आसुरितसो आयु. हालि थुला मोनबाय खस्थ'. खायथासदो. दे खनसे लोंदो जा आदा गरम नै दे जा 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 दे जा आदा बोसोरनि हाबानि वाल खाथियाव आरो जुमब्रा बिदिना लानावा जालाय मारै इन्टारेस्ट मिनिखायो माथो इसलाय ओरैनो जानायखौ इदि खालामनालै जानायखौ जों दा लोंखांबाय जों दा थांसै आरो बाहेरखौ ओंखारलायलांसैलाय एसे नै गिफ्ट लादो थांबाय थांसै थांथ'सिगोन थांथ'नोसै दा जों Kumai, langai. Boria. Macam mana kumai? Mamun berapa? Minca takar. Tahu pas apa dong? Abainya boleh rumah mas seperti yang tadi baik dah bidang aku. Jangan mulai dari mana bidang YouTuber bidang aku. Nak mulai dari aku mungkin tak kita bidang kontak untuk sijuk nanti orang like nanti like share karena mana sama terus laga. Boleh? Oi. Boleh. Boleh tak? Apa itu nama? Tadi kau nak? Sudah ya, sudah. Sakri makri lagi burine thasoi nohau kanane mere guzaro oh de za gop boria salai de gop za gop boria jale de jale de jale मोजां ग्रुप दे साइबार बारा माबा हागोन दे जों लादा मोजाङै अरफ्रामनाय लइलाय Ah, itu sana kelapa lagi. Lagi naga. Kau sampai mana sih? Beriap. Beritung kau berapa? Tenang kan? Oh, deh. Malam ini ni cina, cina sih. Ya, malam terus kayak gini. Bapa, mana suki nak kayak nak suki. Mana sana aku yang mana lain lain lagi. Itu sih betul. Asyik pengulangan boleh. Adi. Ayo. Omara ngasih dong, nih, raya, jangan dong, deh jangan deh, Kedai. Ini ngasih nasi kan, izinnya nih orang asli. Oi, jangan dong, jangan. Deh, kerja bermana nih? Para minat berasal deh. Ini kok mana?
Tingko, gothau Kiroa, danger lagawasin dong. Lagaw. Bos बोरै जाखो? ओंखाम होरा? थिग दं. हेलौ, बोरै? लागाव. Hiro, मोजां ना? दे, जा हानि मानसिया. Nang लाफाया? Lagun ra, mana laya? Hitam kuning gede nama juga. Ba, nih malai. Vlog jom belum tanah ba, sampai sini. Beri baru na. Berhalai ini ada na. Mana anda? Oh, Korea. Onesar. Jangan make kamera binar na. Sini lepas. Semua pernah kebaik kok. Saljian aja na. Ada nama ni bos leader. Ini ada. Dari captain Zapsu jono kayak danger bos tuh. Wah, asli. Baji ya, nih. Hai. Salde. Takkan teli sengke. Oh, jangan pas. Pas berapa? Kabai. Wow, kau tahu sudah. नोंथाङा माबा बुंनो सानदों नामा? Mabung. माबुं माने जाबाय लोंबाय खिन्थु अखायासो एसे डिस्टार्ब होबाय आरो दा बोथोरा माबायदि जागोन आसलते? दा बोथोरा एसे होस्रांनायबालाय मोजां जागौमोन आरो गारनो बायदि हिसाबाव गारनांगौ बायदि इजो साजों जोंमाथ' जोंबाय सोनाब आरो साजों जों माबाबाय नङा होमबा? औ दा नंगौ बेनोथ' जायोमोन आरो बेनोथ' दा मेन बोथोरा आंनि गारियाव जेकेटफोर दङ गिसिगोन नामा? दे होमबा लाना फैदो होमबा दे थिगानो नै हेलमेट गनै गनै दा अखा हाबायना दा बोथोरा बेखायनो दा हेलमेट लायनाय जाबाय आरो उपाय गैयालाय Kelihatan baik सार जाखांबाय नामा? बरिया दे जोंनिफ्राय हिन्जाव गोदानानो सोरबा बिसिनिबा खाथियाव नायखानाल'खा आं बिराद जुमबायना नाबाय आरो ना नाखाय देनजा थांनो मोना थानांगोन खासिना माबासै दे kan dari karisan dari bos Hangsai. Deh, moजाङै जाखांबाय बा बोथोराबो अखा हाबाय आयौ नै दासो फैदो आसुरित नायनाय भगबान फटक साबाय Masa dia masa dia. Kan cuma menang semua. Jangan deh. Jangan belum sempat beri jatuh. गिलाबाय आरो ना गिबोसिगोन दा जों नै बे गिलाबाय गिबोसिगोन दा जों नै गिलाबायबो दाना गिबोसिगोन आरो दे दा लोगोफोरा गिबोन थांबाय आरो deh Raza moजाङै deh moजाङै Raza moजाङै
Actually, Mana kau terima? Pegamos! Ay, Boria pasa, Boria! Oh, ni mana? Kasih nama tu deh. Kasih. Oh, deh. Jangan main bang, jangan main. Deh. Kasih deh tu nak. Itu rasih kan? Bye. Miếng mấy năm à? Miếng mấy năm à? Miếng năm à? Angno रोजाबनांगौ, आंनो मोसानांगौ. जुदि सोरबा मोसानायबा आं रोजाबगौमोन. जुदि सोरबा मोसानायबा सोरबा रोजाबनाय मोनब्ला आं मोसागौमोन. बे केमेराखौ होदो आं बिथांखौ सिनायगोनसो बर'बो दामा बुकसेन गाबला खुलुमबाय बिथांनि हाबाखौ जानो फैदो सुबिर आदानि फंबाय Boria. खुलुमबाय माने बेसेबां गोबावनिफ्रायनो हांख्रायना दोनखायो जिउ गोलाव जाथों माने बिदिनो मैयानिफ्राय होनबाय थादों नागिरनांगोन होननानै जिउ गोलाव जाथों सिनाखि खालामना होबाय बेखौ एसे मोजां नायना सुबिर बिथां आदानि फंबाय आरो हाजिर लाजिनाङा आं सिनायथिखौ होनाय जाबाय
मोसानायावबा खिन्थु लाजिया दे पुष्पा ओइ थांला आंखौसो मा गयदा गयदा गयरा गयरि मा बुस्थु बाप मा देन्जार बुस्थुलै बे माखौ सोंनो नों मा बुंनो सानदा आसलथे मोसानायफोरा मा जायो मा मोसाखै नोंलाय मोसानायाथ' अनेक रोखोम दङ ओमफ्राय ए ग्रुपनि मानसि दङ अके आं सोर साब्रैसो मोसानो जाबाय बि ग्रुपाव मोसानांगौ जाबाय नालाय दा दस्रा फंबायनि हाबा माने एसे लास्ट पेन्डेल नालाय जोङो रंजा बाजा मानसिफोरखौ हरबाय अके ओरैबायदि दिनैनि दिनाव ओरैबायदि इन्टारेस्ट माने आंनाव हाब सोंखाबदिनै दिनैनि दिनाव हरनि मथा मथि 9टा बाजायाव जानायनिफ्राय दिनै सानसेयानो जायाखै आं ओरैबायदि आंना फैसा माने फुरथि नांगौबा आं दा हरावबो जाबावा मानो होनबा गाबोन फुंनि 9टा जागोन आं ओरैबायदि दंसो हाला दंबावसो जोंनिया मोसानाया जोबाखै आरो लोगोसे जों बै मोसानायजोंनो जों दस्रा फंबायनि हाबाखौ जोङो माने हरनि 7:30 बाजियाव दानगोन बे 7:30 बाजियाव जोङो हाबा दाननाय लोगो लोगोनो जों गाजा गोमजायै बे हाबाखौ दानगोन आरो लोगोसे जोङो गाजा गोमजायै दिनै बे सानसेनि हाबाफारिखौ जोङो माने ओरैबायदि गोसो खुसियै बारग'हरगोन नाथाय दहाय दसे समाव माने अबथिरा अखा हानायखौ जों बिराद दुखु मोनदों आरो नोंलाय मा इउटुबार नामा मा मावगोन नोंखौ ओइ मा रायलायो नों इउटुबार नामा बिदि रायलायो खम जारला Tano, Musaya, kurang Musaya. Yes. Baru kemana nare? Oi, mata kasut deh. Wah. 다시 자는가? 와, 말라마세. 굴름. 보자. 다시 나와자. 네. 와! 머리야! 자른. 어이 기다려.
Dapat sini bagi lana, Pak.